सुंद'यै आदबनि जानानै गासै नोंथांमोन निउस मिडिया नोंथांमोननिसिम आंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थांनाय माखासे समनिफ्राय जोंनि हालामफ्राव उन्दै उन्दै हिन्जावसाफोर बा फरायसुलिफोरनि सायाव जि फरायसालिनि फोरोंगिरि प्रिन्सिपाल बिथांमोनहा हिन्जावसाफोरखौ जे मा होनो बेखौ जिनाहारि खालामनाय जोंनि नोजोराव गोलैबाय थादों, जों खोनाबाय थादों। आरो थांनाय 11 तारिखै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि रामदेव गामिनि डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि जि प्रिन्सिपाल बिथां डेभिड ब्राइन बसुमतारिया जाय उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनायनि सायाव जोङो दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गोख्रों रावजों जों सोंखारियो। बेयो मुगैथावना आरो बे सासे फोरोंगिरिनि बेबायदि आखुआ जोंनि समाजनि थाखाय इयुन जोलै दानाय बा हिन्जावसाफोरनि दिनैनि समाव जेराव हिन्जावसा बेटि पढ़ाओ बेटि बचाओ बेबायदि समाव दिनै हिन्जावसाफोरनि सायाव बिदि खालामनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बेखौ जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गोख्रों रावै जों सोंखारियो। आरो बेनि सायाव जोङो दिनैनो जोङो होनो नागिरदोंमोन जे क'क्राझार जिल्लानि बेंगिरि बिथां बरनानि देगा जिल्ला बेंगिरि बिथांनो जोङो गोसोखां बिलाइ जोङो होनो नागिरदों जे हिन्जावसाया जाहाथे बिनि न्यायखौ मोनो, बिसारखौ मोनो आरो बे लांसुनिया जाय जिनाहारि खालामग्रा प्रिन्सिपाल बिथांखौ नांगौ बादियै जायनिखि सुबुं समाजाव मोनसे मा होनो बे जारिमिन जानानै थानाय मोनसे पानिशमेन्ट जाहाथे मोनो बिथांखौ जोङो हमनानै जेलाव हरबाय होननानै मिथिगौ। नाथाय जों खावलायगोन दिनै नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों आं खावलायनो लुबैगोन दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै सासेबो उकिलफोरा जाहाथे बिथांनि थाखाय केसनि थाखाय बिथांनि जानानै रावबो दा आवगायथों। जों बेखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जोङो बार एस'सियेसननोबो जोङो लिखित आखारै जों होनानै दोनगोन जे बिथांमोननि जानानै बिथां लांसुनियानि जानानै बिथांखौ सखनायनि थाखाय रावबो जाहाथे माबा खालामा। दा जोङो बिथांमोननि न'खरावबो जोङो थांदोंमोन दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। नाथाय हिन्जावसा उन्दै गथ'फोरखौ मेजिस्ट्रेटनाव माखासे स्टेटमेन्ट लानो लाबोदों होननायखाय जों लोगो मोनाखै। न'खराव जों खबर लानो थांदोंमोन। दासिम जोङो बिथांमोननि न'खरा केस होबाय होननानै जों मिथिगौ आरो केसआ बेसे आवगायदों बेखौ जोङो मिथिथ'वाखै। उन समाव बिथांमोननो जुदि गोनांथि जायोबा जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जिखिनि जोंनि सापर्ट बा बिथांमोननि जिखिनि साहस होनांगौ बेखिनि खामानिखौ जोङो मावबाय थागोन दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। बेखौथ' जोङो बुंनो थाङोब्ला दिनैनि गोदान नङा। बे उन्दै गथ'फोरनि सायाव बा आइजोफोरनि सायाव हारास खालामनाया गोबां समावनो जाबोबाय थाजोङो। जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गोबां समाव आगोलाव बिदिनो जोङो एवारनेसबो खालामदोंमोन। मोनसे समाव हयथ' एसे गैयाबो जाबोदोंमोन। नाथाय आथिखालाव जोंनि साननायाव बियो मोनसे जाय ससियेल मिडियाफोराव मालाबा बिदिनो मा होनो गाज्रि माबाखौ नुबाय थानानै हयथ' दिनैनि गोदान सामनि गोदान निउ जेनेरेसननि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेखौ बांसिनै सोलोंनानै हयथ'बा बेबायदि गाज्रि जाथाया जोंनि समाजाव बांसिन जादों होननानै आं सानो। बेनिखौ जोङो गोख्रों रावै जों सोंखारिगोन। मानो होनोबा बियो जोंनि मोनसे समाजनि थाखाय बिराद गाज्रि मोनसे दाखोन जानानै थागोन। मानो होनोबा जोङो गामियारि ओनसोलफ्राव समाजजों जों गोरोबनानै थानांगौ आरो थायोबो। नाथाय आथिखालाव गामि ससाइटिनि माखासे नेमखान्थियासो गुरुं जाखो ना गाव गावनि गोसो बादियै ससाइटिखौ नेवसिगारनानै थाङो। बेबायदि जाथाया माने
ससियेल मिडियायाव जे सासेखौ नुयो बेनिफ्राय आरो बांसिन बांलांबाय थायो। ओंखायनो आं नोंथांमोननि निउसनि गेजेरजों खावलायगोन जे समाजाव जायफोर समाजनि दैदेनगिरिफोर बिथांमोना गामिनि जेनेरेसन दानो गोनां रायजो राजाखौ लानानै समाजनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सम सम गामिफ्राव मोनसे थुबुरमा जालायनानै बेखौ एवारनेस खालामलायोबा मोजां जागोन होननानै आं सानो। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।